खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ दासान्दि नेपालाव सोलिबाय थानाय मेर' डान्स इउनिभार्स सिजन 2 आव धेमाजि जिल्ला सिमेन्ट साफारिनि सुरेश लेम्बुआ टप 10 मासि आवग्रिनो हादों। बेनिनो दा टप 9 आव थांनो थाखाय भटनि गोनांथि जादों सुरेश लेम्बुनो। सुरेश लेम्बुनि मेर' डान्स इउनिभार्स सिजन 2 आव टप 10 मासिनिफ्राय टप 9 आव थांनो थाखाय भट होनाया सोलिगासिनो। बेनिखायनो सुरेश लेम्बुनो भट होनो थाखाय प्ले स्ट'राव थांनानै माइ इन्ट्र' एप डाउनल'ड खालामनानै सुरेश लेम्बुनो भट हैनो हागोन। सुरेश लेम्बुनि सावगारि थुनानै होयोब्लाबो भट होनाया जागोन होननानै बिमाया फोरमायदों। भटिं लाइनफोरा समबार मोनानि 10 रिंगानिफ्राय बृहस्पतिबारनि बेलासिनि 5 रिंगासिम थागोन। नैथि खौराङाव दङ निज्ला सुइस गेटनि दैजों 5,000सो आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरा दैनि आंखालाव गोग्लैनानै भारत भुटान सिमना बुहुर दैनि खर'आव गायग्रा दुब्लियाव दै लांनो थाखाय दावबायहैदों। चिरां जिल्लानि निज्ला सुइस गेटनि दैजों आबाद मावनानै जाग्रा आबादारिफोरा दैनि आंखालाव गोग्लैनानै भारत भुटान सिमना बुहुर दैनि खर'आव गायग्रा दुब्लियाव दै लांनो दावबायहैदों। दावबायहैनायनि उनाव सासे आबादारि बगला नार्जारिया फोरमायोदि साम' दैसा आरो कुसुम दैसा गामिया नांगौनि बारा दैखौ लांनायनि जाहोनाव निज्ला सुइस गेटजों सोनारग्रा आबादारिफोरनो दैया थोजासे जायाखै, जायनि थाखाय दिनैसिम साफा सानैल' माइखौ गायनो मोन्दों होननानै फोरमायदों। थामथि खौराङाव दङ झारखान्डआव नक्सलिफोरनि बेरेखायै अपारेशननि समाव क'क्राझार मागुरमारिनि थागिबि CRPF कब्रा 209 बेटेलियननि भारतारि रौनिया प्राणेश्वर कचनि जिउ खहा जायो। भारतारि रौनिया प्राणेश्वर कचआ थांनाय मैयानि फुङाव गावनि जिउखौ बावसोमो, लोगोसे सानै नक्सलिफोरनि जिउ खहा जायो। झारखान्डआव नक्सलिफोरनि बेरेखायै अपारेशनाव क'क्राझार मागुरमारिनि थागिबि CRPF कब्रा 209 बेटेलियननि प्राणेश्वर कच रौनियानि जिउ गोमानायनि सायाव आसामनि मन्त्रि उर्खाव गोरा ब्रह्मआ खौरांनि गेजेरजों आसाम सरकारनिफ्राय 50 लाख रां आरो साख्रि होगोन होनना फोरमायथियो। ब्रैथि खौराङाव दङ बारग' NDFB लोगोसे NLFBनि कामान्डार इन चिफ एम बाथानि बेलखौ फिन आरोबाव रिजेक्ट खालामदों। क'क्राझार जिल्ला बिजिरसालिया गुबुन मोनसे गोजाम केसखौ जाबसिनबावना बेल मोननायनिफ्राय गोजानाव दोनदों। एम बाथा बिथांखौ मख'जाथावदि सा 36 NIA केस नांना थानाय बारग' NDFB सोद्रोमाफोरा बेल मोननो थांगासिनो दं। एम बाथानि बेल रेजेक्ट खालामनायखौ NLFB आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि थाखाय भारत सरकार, आसाम सरकार लोगोसे बिटिआर सरकारनिसिम खावलायहरदों। NLFBनि मासिगिरि IB बुंथिगोरा बिथाङा। बाथि खौराङाव दङ हरिसिंगा बियाबाव बिटिआर सरकारनि साइकेल आरो रां अनसुंथाइ चेक रानदों। MCLA सन्जय सरगयारिया देहायारि नोरजिया एबा लोरबां सुबुंनो रांनि अनसुंथाइ चेक आरो हेफाजाब मोनै आइजोफोर एबा रान्दि आइजोफोरनो साइकेल रानना मदद होदों। बिटिआर सरकारनि मोनसे जोबोद बाख्नायथाव आरो साबायखर होजाथाव हाबाफारि। आथिखालाव सोलिबाय थानाय बिटिआर सरकारा गोरिब गुन्द्रा आरो देहायारि थासारिया नोरजिया सुबुंफोरनि थाखाय अनसुंथाइ होदों। 36 नं हरिसिंगा बियाब UPPL राजखान्थि हान्जानि मावखुलियाव मैया बिटिआर सरकारनिफ्राय रांखान्थियारि आरो साइकेल राननानै होदों। जाय सुबुंफोरनि नखरा रांखान्थियारि थासारिया जोबोद लोरबां, सा 12 सुबुंफोरनि थाखाय 50,000 आरो 5,000 रांखान्थियारि चेक आरो 24 निखावरि सुबुंफोरनि थाखाय साइकेल राननानै होदों। मैयानि बे गोथार हाबाफारियावनो बिटिआरनि MCLA सन्जय सरगियारि, TCLCC मासिगिरि जुनास दैमारि, हरिसिंगा ब्लक कमिटि UPPL राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि चित्तरन्जन डेका, गोबां दैदेनगिरि, मेलेमजिबि सोद्रोमाफोर आरोबाव गोबां गामियारि सुबुंफोराबो बाहागो लाफैनानै जोबोद गाजा गोमजायै मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंलाङो। द'थि खौराङाव दङ UPPL राजखान्थि हान्जायाव मोनफ्रोमबो थाद'नाय गैयै सान हर गोदानै जयनिं जागासिनो। 39 नं पासुनय सेरफाङाव 39 नं पासुनय सेरफां बियाबनि गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनि सुबुंफोरा गाव गावनि राजखान्थि दोलोफोरखौ नागारनानै सा 70निबो बांसिन सोद्रोमाफोर UPPL राजखान्थि दोलोआव हाबफैदों। 39 नं पासुनय सेरफां ब्लक कमिटि UPPL राजखान्थि हान्जानि सिङाव थानाय मेराबिल प्राइमारि कमिटिनि सुतिया बस्ति गामियाव गामियारि सुबुंफोरा UPPL राजखान्थि हान्जाखौ मोजां मोननानै फ्राय सा 70 सुबुंफोरा गोदानै जयनिं जाफैयो। बे जयनिं जानाय हाबाफारियावनो 39 नं पासुनय सेरफां ब्लक कमिटि UPPLनि बोसोनगिरि राम कर्ण गर बिथाङाबो दान्दिसे सम नुजाथिफैयो।
स्निथि खौराङाव दङ गासै आसामनि मिसिं रायजो राजाफोर आरो मिसिं माहारि आफादफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों। अरुणाचल प्रदेशनि चिम्फु, इटानगर, 37 TMPK, MMK, TMMK मिसिंफोरनि गासै माहारियारि आफादजों लोगोसे रायजो राजाफोरा 22 बोसोर बैसोनि प्रभास दलिखौ खास्रि बिस्रि बुथारनाय आरो अरुणाचल प्रदेशनि रयिं दिबां भेलियाव 29 बोसोर बैसोनि शंकर भेगुखौ गावथारनायनि सायाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों। 8थि खौराङाव दङ BTCनि फरेस्टार आरो फरेस्ट गार्डनि देहायारि हारोंथाइ आनजादनि फिथाइ फोसावबाय। 22 आरो 23 जुलाइ खालि क'क्राझार बिगियान फरायसालिमायाव बाइबानि आनजाद जागोन। 9थि खौराङाव दङ चिरांनि बिजनी आनन्द बाजाराव आखाइजों बानायनाय हाथियारजों लोगोसे सासे सुबुंखौ हमनो मोन्दों। बिजनीनि 2 नं दारांगा आनन्द बाजाराव SSB आरो पुलिसनि जथाय अपारेसनाव 42 बोसोर बैसोनि सुजित दास मुंनि सुबुंनि गेलामाल दखानाव गावग्रा हाथियारजों लोगोसे 16 बथल बियार आरो 25 बथल जौ हमनो हायो। 10थि खौराङाव दङ बिजनी पुलिसनि सिग्रोमनायाव हाग्रानि जुनारफोरनि बायदि अंगफोर आरो मैहुर खालामनायाव बाहायजानाय गुबुन गुबुन मुवाफोरबो मोननो हादों। बे जाथायजों लोब्बा थानाय सासे आइजोजों लोगोसे 4 फलानफोरखौ हमनो हादों। हमजानाय सुबुंफोरा फारियै 2 नं सत लांदांगुरिनि 45 बोसोर बैसोनि प्रदीप नार्जारी, कुमारसलनि 52 बोसोर बैसोनि समर सिंह बसुमतारी, 40 बोसोर बैसोनि कान्सा दैमारी आरो 40 बोसोर बैसोनि बिनाश्री बसुमतारी होनना सिनायथि होदों। 12थि खौराङाव दङ आलफानि केम्पआव गाग्लोबनायनि उनाव रायजोनि गुबुन गुबुन थावनिनिफ्राय 10 आलफा लिंकमेन हमदों। हमजानाय आलफा लिंकमेनफोरा असीम अधिकारी, बलेन देखा, ध्रुवज्योति बैश्य, धर्मेन्द्र देखा, सिराजुद्दीन आली, इमरान आली, सुरजित दे, सुंकु दास, आहम कयनाक आरो यांतवां कयनाक होनना मिथिनो मोननाय जादों।